चिरांनि नैबे सान्तिपुर ओनसोलाव दुलाराय बर' हारिमु आफादनि बोसोरसालिया जथुम जानो थांगासिनो दङ। बिदिनो दिनै आरसि बेयाव दाफुंनाय जादों। दा मेन बिबानगिरि हिसाबै सोरखौ दोननाय जादों? आदसा जोंहा दिनै नैबे चिरां जिल्लानि जे सान्तिपुर गोजौ फरायसालिनि जे गेलेग्रा फोथाराव जे फैगौ 2025 मायथाइनि फेब्रुवारि दाननि 6-7 एबा 6 आरो 7 खालार खालि जों दुलाराय बर' हारिमु आफादनि 21थि जे बोसोरसालिया जथुम्माखौ खुंफुंनो थाखाय थाम-थिम खालामनाय जादों आरो बेखौ मोजाङै मोजां खुंफुंलांनो थाखायनो जों दिनै मोनसे राफोद बानजाय आफाद दानानै होफैदों। दिनै जोंनि बानजाय आफादाव जोङो बिटिआरनि मानगोनां इएम मुस्रि सायखं बसुमतारी इएम बिथांखौ जोङो चेयारमेन हिसाबै आरो लोगो चेयारमेन हिसाबै डक्टर सांग्रां ब्रह्म आसाम फुटबल एस'सियेसननि गाहाय नेहाथारि बिथाङा बे ओनसोलनि समाज सिबियारि जों बिथांखौ लोगो चेयारमेन हिसाबै मोननो हादों आरो मृत्युन्जय बरगयारी बिथांखौ चिफ कनभेनर हिसाबै जोङो मोननो हादों। आसा खालामो जोंनि बे फैगौ 21थि बोसोरसालिया जथुम्मा दुलाराय बर' हारिमु आफादनि बे जथुम्माया गाहामै गाहाम जाफुंलांगोन। समायना रमायना जे कालारफुल बे ओनसोलनि रायजो राजा आइ आफा बिदा फंबाय बिथांमोननि मदद आरो हेफाजाबजों जाफुंसारगोन होननानै आङो दुलाराय हारिमु आफादनिफ्राय मिजिंथिनाय जाहैबाय। आरो फैगौ जे 2025 मायथाइनि जे फेब्रुवारि दाननि 6 आरो 7 अक्ट'खालि जोंनि बे दुलाराय बर' हारिमु आफादनि 21थि बोसोरसालिया जथुम्माया बे चिरां जिल्लानि सान्तिपुराव खुंजानो थांगासिनो दङ। बिनि थाखायनो आङो बै सानखालि आरो बे हाबाफारियाव गासैबो चिरां जिल्लानि सिङाव थानाय आरो नैबे सान्तिपुर हालामनि आरो जिथि जे दख'रा एबा चिरां दुवार ओनसोलनि गासैबो रायजो राजा हारिमु मोजां मोनग्रा आइ आफा बिदा फंबाय नोंथांमोनखौ लोब लोब फैनानै बाहागो लाफैनानै जोंनि बे दुलाराय बर' हारिमु आफादनि बोसोरसालिया जथुम्माखौ मदद होफैनो थाखाय आङो दुलाराय बर' हारिमु आफादनि जानानै गुरैयै खावलायहरनाय जाबाय। गोजोन्थों। बे हाबाफारिनि नेचारा माबायदि जागोन ओरैनो? बे हाबाफारियाव जोंहा साननैनि हाबाफारि लानाय जादों। जोङो बेहाय जोंहा 22था जोङो जिल्ला हारिमु आफाद दङ। गासै आसामखौ लाफानानै आरो सोनाब बेंगल आरो नेपाल बेवबो आरो मेघालय आरो जोंहा नागालेण्ड बेवबो जोंहा जिल्ला हारिमु आफाद दं हिसाबै बिथांमोननिफ्रायबो थान्दै महरै बाहागो लाफैगोन। आरो जोंहा दोरोङारि बादायलायनाय दोरोङारि जे जोंनि मोसानाय जे दामनाय देनाय जोङो बेखौ बादायलायनाय होयो आरो जोंहा बेवहाय जोङो माबा मोनसे स्पेसियेलि जर'खा जोङो सावरायलायनाय जोङो हाबाफारिबो लायो आरो बे हाबाफारियाव जोङो गासैबो जोंनि बर'नि गोदान गोजाम जोङो महरगिरि आर्टिस्ट बिथांमोनखौ लानानै जों मोनसे महरगिरि जथुम एबा आर्टिस्ट मिटबो जोङो खुंनाय जागोन। आरो बेवहाय जोङो एगजिबिसन हिसाबै जोंहा दिनै जोंनि बर'नि हारिमुनि दामजु आरो जोंनि जानाय लोंनाय गाननाय जोमनाय बेखौ जोङो GI/टेग मोननो हाबाय हिसाबै जोङो बे GI/टेग मोननाय जे आयदाफोरनि सायाव जोङो दिन्थिफुंनो थाखाय जोङो थियारि जानानै दङ आरो बेखौ जों बे हाबाफारियाव जों दिन्थिफुंगोन एगजिबिसन हिसाबै। आरो जोंहा गोबां सावरायलायनायनि गेजेरजों जों माखासे हाबाफारिखौ जोङो लादेरबावगोन। बेखौ जोङो उननि पर्यायाव जोङो नोंथांमोननि सिगाङाव जोङो फोसावगोन। GI/टेगआव मोनसे बाथ्रा गोसोआव फैदों, थारमाने दिनै मिरु दुलाराय बर' हारिमु आफादनि 21थि थुंगा बे जथुम्माखौ जोंनि नैबे टेन्डुवारनि सिङाव थानाय सान्तिपुर दालाइ एबसुनि आवथायाव सान्तिपुर गोजौ फरायसालिनिनो गेवलां गेलेग्रा फोथाराव खुंफुंनो थाखाय थांखि लानानै दिनै बे हाबाफारिखौ खुंफुंनांगौनि थाखाय बानजाय आफाद दाफैदों आरो बे बानजाय आफादाव आंखौनो कनभेनर हिसाबै दोनबाय आरो
जोंहा मासिगिरि हिसाबै जोङो जोंनिनो बिटिसिनि इएम मानब गेदेर सायखं बसुमतारी बिथांखौ मोननो हादों आरो जोंनि जे मोनसे टिम बानजाय आफादनि जों गोख्रों मोनसे टिम जों दानानै लानो हाबाय मिजिं खालामदों बे बानजाय आफादा दुलाराय हारिमु आफादनि जे 27थि जथुम्मा बेखौ मोजाङै खुंफुंनो हागोन होननानै जोङो बिथांमोनजों सावरायनायनि गेजेरजों फेब्रुवारि दानाव बे हाबाफारिखौ खुंफुंहैनायनि लाहार फाहारखौ खालामगोन आरो आं खावलायनो सानगोन दिनै जोङो बानजाय आफाद गोजायै बे एफा गिदिर हाबाफारि एथ' मेहेर गोनां हाबाफारिखौ खुंफुंनो हागोन बे नङा निस्सय बे जोंनि चिरां जिल्लानि मेलेमजिबिफोर जोंनि रायजो राजाफोर बयबो सानसुमैफोर हेफाजाब होलायाबा जों बानजाय आफाद गोजायै जोबोद मोनसे देहेब गोग्लैनाय बेखौ जों मोनदों ओंखायनो खावलायहरगोन नोंथांमोननि गेजेरजों जोंनि चिरां जिल्लानि गुबुन गुबुन माहारियारि आफाद आरो जोंनि गुबुन गुबुन धोरोमारि आफाद जोंनि गुबुन गुबुन आफादफ्रा अनसायनायनि गेजेरजों जोंखौ मदद खालामगोन आरो जोंनि चिरां जिल्लानि सिङाव थानाय गासै रायजो राजा बिथांमोनहा हारिमुखौ अनसायनायनि गेजेरजों नैबे हाबाफारिखौ खुंफुंनायावबो गोख्रोङै हेफाजाब होगोन होननानै आं मिजिंथिनायजों खावलायहरनाय थाबाय